मा मावदों आरो स्राय आङो बाबुनो दे थाब बानायदो थाब खालामनांगोन नालाय हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर ओमफ्राय आंहा दिनै सासे आब' जायो बिसिनाव फैलायबाय माने बे आब'आ दिनै आंजों खानाय बोजानोनो खानाय हेयार स्ट्रेट खालामनोनो ओमफ्राय दिनै आं बेयावनो फैदों आरो लेंहरबाय थानायखाय मालाय फुजानि देलायनोनो एसे ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो आंनि नै मालाय बिस्रा न' सेरावनो माइ गायदों आरामनो ओंखारां जाबाय नै माइयाबो थिंजाय गामि दङ मोनसे गामि नुहुरो न'बो बानायगासिनो मालाय नै बाब थरथामल' थिखोनो हायो इथाखौबो थरब्रै लोगोआनो गैथारा माखौ जायो बोलो गैथारा माथो बिराद गोबाव जाबायमोन आङो नोंथांमोननो भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनैसो मैयानिफ्राय लाबोदों आरो मैयाबो भिडिअ लाबोबाय ओमफ्राय दिनै माने आंना फना एसे गाज्रि जादोंना गोलैनानैहाय डिसप्ले थांदोंमोन ओंखायनो भिडिअबो लानो हायाखै आरो गेमबोलाबो गाज्रि जादोंमोन नालाय ओंखायनो भिडिअखौनो सोनो हाथ'थाराखैमोन आरो दासान्दि ओमफ्राय दिनै गोसो जानानै भिडिअ खालामबाय आङो माने आब'आ खानाय बोजानो नागिरदों नालाय ओंखायनो आङो खानाय बोनो फैदों आरो नैबे आब'खौ आंबो एसे रोङो नालाय ओंखायनो देलायहोनो मा माथो फिसाथार माथो गिदिर बे मोनसेल' बेखौल' थोगोन बे खानाया थाइसेल' बेसेबां लाया बेसेबां होनोथाय दायो फार्स्ट क्रिमखौ फुनगासिनो ओमफ्राय फार्स्ट क्रिमखौ फुनखांनानै 1 घन्टासो दोननोसै दोननानै खर'खौ सुसिगोन आरो ओमफ्राय सुनानै ड्राइ खालामसै बिनि उनाव आरो मा होनो स्ट्रेट खालामसै आरो दा बोनोसै ओमफ्राय नै फुनखांनानै दसे थाथ'बाय 1 घन्टासो दोनथ'नोसै दाहाय सुनोसै ओमफ्राय मेंनानै दसे गोलांथ'बावबायसो आं नै टाइम जागौमानि दसे ने आब' नै आङो दायो खानायखौ फोरानना होखांबाय ओमफ्राय दा बेबायदि एसे जेंगावगाव जानानै दं आरो ओमफ्राय आं बेखौनो दायो स्ट्रेट खालामना होनोसै दायो आं आब'नि खानायखौ बोना होनोसै आरो दायो फोरानखांबाय आङो दा बोथ'यैखाय जेंगावगाव जादों बोनोसै नै दायो आब'नि हौवाया बेवाइफ्रा मिथापान लाबोदों नै हिन्जावखौ खानाय बोना होनायनि ओमफ्राय आं दा बे मिथापानखौ जाग्रोनोसैलाय गोथाव नै आब' नोंनाबो मोनसे दङ मिथापानखौ जायो ना मायो
जाबाय नै आं खालामनाया जि मोजां बोना होबाय आङो मोजां जादोंना आब' बिउटिफुल नुथारबाय नै दहाय गयरिरिसोमोन आरो नायदो जि खस्थ' खालामना होबाय आं आब'नि खानाय बोनायखौ ओमफ्राय आखायानो रुमायजोबखायो जि बरिया जाबाय नै आं खानाय बोनाया ने जाबाय दा जोब्बाय दायो